Banda kopi kwo sanhijeng football gelegwn All kopi kwo sanhijeng cricket gelegwn Thogai dadan saino sikula बैसोआंनानै बायथाया हेलो लोगोफोर खुलुमबाय आरो नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो एबाउट बड' सेलिब्रिटिज इउट्युब चेनेलावहाय फरायग्रोनानै लाग्रोनाय जाबाय लोगोफोर स' लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव फैलायबाय आं दायो गोदानै फैनो गोनां मोनसे बड' मिउजिक भिडिअनि सायावहाय आपडेट्स लानानै स' लोगोफोर बे मिउजिक भिडिअनि बागै मिथिनो थाखाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो स' लोगोफोर बे गोदानै फैनो गोनां आपकामिं बड' मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जाहैबाय बान्दा कपि ओमफ्राय लोगोफोर बे मिउजिक भिडिअआवहाय जों गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोनगोन बर'निनो मुंदांखा फावखुंग्रि नोंथांमोननि बयनिबो फेभरेट फुजि बसुमतारी बिथांजों लोगोसे बर'निनो मुंदांखा फावखुंगुर सिमां सैनारि बिथां सानैखौ जों बे मिउजिक भिडिअआवहाय गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोनगोन लोगोफोर आरो बे मिउजिक भिडिअनि करिय'ग्राफखौ खालामगोन मानोब्ला बि ब्रह्म बिथां आरो मेथाइखौ रोजाबदों बर'निनो मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि नोंथांमोननि आरो बयनिबो फेभरेट नयन बरगयारी बिथांजों लोगोसे बर'निनो मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि मेन'का बसुमतारी बिथां ओमफ्राय लोगोफोर बे सियर नङा दि नोंथांमोना सिगांनि भिडिअआवहाय मेथाइखौ खोनानानै सोरनि बायदि मोनदों गारांखौ नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरदो आरो माबाफोर गोरोन्थि जायोबा नोंथांमोनाव गिबियावनो निमाहा बिनाय थाबाय लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर बे मिउजिक भिडिअखौ जोङो बबे प्रडाक्शन एबा इउट्युब चेनेलावहाय नुनो मोनगोन बेनि बागै मोजाङै डिटेल्स मोननाय जायाखै दे लोगोफोर जायनि थाखाय आं नोंथांमोनजों शेयार खालामनो हायाखै स' बेनि थाखाय खर' गंग्लायनानै निमाहा बियो ओमफ्राय लोगोफोर नेक्स्ट आपडेटआव दं जोंहा जिउ मिउजिक प्रडाक्शन इउट्युब चेनेलाव गोदान मोनसे बड' मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो लोगोफोर बे आपकामिं बड' मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जाहैबाय लामा दथानि आरो बे मिउजिक भिडिअआव जों गाहाय फाव खालामनायखौ नुनो मोनगोन प्रेसमिता बसुमतारी बिथांजों लोगोसे नाकुल बर' बिथांखौ मेथाइखौ रोजाबदों बेबि राभा बिथां आरो फुकन बर' बिथां स' लोगोफोर दिनैनि मोननैसो आपडेटआ बेनोमोन नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनोब्ला लाइक खालामबानो जाबाय आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय बेबायदिनो गोदान बड' मिउजिक भिडिअ आरो मुभिसफोरनि आपडेट्स मोनबाय थानो थाखाय स' लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै गोजोन्थों एन्ड थेंक्स फर वाचिं